बोलो बोलो भारत माता के बीजेपी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद एगरा माननाय मंडल जिंदाबाद सुला पुलिंगपुर जिंदाबाद दिनै बीजेपी बानाराव फाइनाल जों खाबाय खुबाय लामसगो बीजेपी सबका साथ सबका विकास फाइनाल जों दिनै खाबाय खुबाय लामसगो बीजेपी बानाराव फाइनाल जों सा खाबाय खुबाय लामसगो कांग्रेस समराव जों बीजेपी नो गोबां उदाय पाइरिनै एदिसि खुमुलंगो बीजेपी सरकार सुनामनै खुमुलंगो एदिसि हापांगो बीजेपी सरकार सुनामनै बीजेपी नि सबका साथ सबका विकास फाइनाल जों खाबाय खुबाय लामसगो जय बोलो भारत माता के बीजेपी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद सुला पुलिंगपुर जिंदाबाद वो पार्टी नि याकर तिने बीजेपी बानाराव खा आगे तो अंकनि आंचलिक पार्टी दंमोन ओमफ्राय सिनियर कामराव किसे पन्ना माने आंचलिक पार्टी आन्दाराव दंगै नुगियाखौ काम खालामनानै गाबोन पारा हामग्राय ओमफ्राय जारा जे जों आंचलिकनि खालायै माइ आंगा ओंखायबा जों आंबागिनो बीजेपीबो जों जयेन मारफाया ओमफ्राय वानसगो पारा हामग्राय खराव खालायनो चेष्टा खालायनो ओमफ्राय पारावबो जतन सिनियर आगे जे दंनार ओमफ्राय तिनिफ्राय 24 परिबार मतन जयनिं फायखा आं बेलायनो हामजागो ओमफ्राय नों आंचलिक पार्टी होनबानि वो आंचलिक पार्टी तो गोबां दं आंचलिक पार्टी बरते इको थानाय सिनि मथा दंमोन तिब्रा मथा दंमोन ओमफ्राय मथानि जेरा नागि कासकारावबो माने खालाय दंनाय चालक दंनाय र ओमफ्राय बरावबो गाहामखाय चालक मालिया बा पारा हामग्राय खालायमाया सिनवान समंखाय पारानि पारा बाहायके उनाव दंनाय पारानि सुखदिरि दा बुमंतामा अनि बुमखाय सुदन नरबि दामा पारा रक्तियास आं आगे सीपीएम दंमोन आं आंचलिक रावले खायजागियाखौ सीपीएम नि सीपीएम बुमंतामा मंगल किरुपिन तांगै बीजेपी नो सीपीएम याकारै बीजेपी नो तांगै हामजागै फायखातिनि जे ताबो नुक दंमानि बस काहामखाय बस या परिसेमार काहामखाय बनन हामजागै मा फैखाता जतने हामजागै पॉइंट 1 नि तामना हामजाग सामु तांमार काहामता बिनि आनबागैनो हामजागै मा फैखाता जे सीपीएम आगे दंमानि आरो आं फैंबो भाइस चेयारमेन दंमानि तो जागे जोंखे ओ प्रमोद हो फाइ बासि लाख मा हेंनि दं का जरे ओय बुबु देखा और थांसिनो नि फायखाता नं दर गाहाम बनुगै दङ आंखाके जोंनो गायसा बासि जागै दंसिबो ओंखा लिन मुखे तम आनि बुमुखाय दिलीप लुपिनि आनि आं फेन बुमुखाय भाइस चेयारमेन गोपाल नन्द गोपाल लुपिनि अमन पारान मुखे रक्तियासर बिरगुदास परिवार ताइ ब पार्टी दिने बानाराव फायखा आरो अ जागानि मुंताम सर सांपलानो सिनि मीडिया पर्सन रंग बेलाय के नाकमा जाराव फाइमान जांबाय बेलाय हामबाय तिनि जों सिनि बिरगुदास बिसि अ बिरगुदास बिसि नि बिसिंगो जे 7 नम्बर बुथ अ बुथ तो न तिनि 24 परिवारनि सिनर 96 भोटार सिनि भारतीय जनता पार्टी नि हामजागै चिन दल फाइबायसा अ 24 परिवारनि बिसिंगो कायसा परिवार दङ सीपीएम नि आगिनि जे चेयरमैन कजाम सिनि एमने सिनि आनसायाव खरा सिनि दा गोपाल देबरमा ननि गोपाल हांगा ताइ बाकी जारा 23 परिवार जतन किन्तु तिब्रा मथानि सिनर तिनि फाइबाय आमबै साथै कलाय जे बस्तांनि जे जेहेतु एडिसिनि जे इलेक्शन अबसिनम बिरगुदास बिसि सिनि 16 मानदाय फिलिन प्रो कलायो तमखाय जारा फाइने रक न आं बेलायखानो खातुं खाजाके तिनि जेहेतु फाइलायमा बा जतन हामजालाय फाइमा बेलायखे हामबाय मारो आबनो सिनि जे नाहारमुं भारतीय जनता पार्टी नाहारमुं जे 2026 दाबो जे एडिसिनि इलेक्शन अ जागा जों गोबां बुथबान फाइनाय तामो हिमालय आबनो कायसानो बरकनि तिनि बरक समाय थांनायखा जे विगत 5 बोसोर मैति प्रमोथर जे एडिसिनो प्रशासन जे चालक दमानि बनि जे दुर्नीति आबो तो निश्चय आनसेन रक्ताय काम का सायमानो हायफान गयासा आं एग्जांपल लै सासिनो तिनि 5 बोसोर ना कायसा लामा स्रामका ना कायसा बरक तुइनि सुबिदा रखा ना कायसा इटनि सलिंखा ना कायसा केमनो नुकुं हामग्रायनि नगरि माखा
अब हाय कोनो बंगनि रमानि क्रि खलायमानि क्रि शुद्ध बंगनि दुर्नीति ओंखाय विदेश बेरायनायनि अब नि सुइजारलेण्ड बेरायनायनि पृथ्वीनि जन्थाय तंफक जागा रां गोनां जागा आमेरिका बेरायनायनि लन्डन बेरायनायनि दुबाइ केतो बंग तो नखला हाचिं दोजो बेरायलायमानि अब ब जागानि मानखा रांगामनि जे सेमानो स्टेट गभर्नमेंट रां हमानि परे तिनि अब हाय तिनि बर गरि मांगा बा नाइ मांगाना अब हाय जतन खानि बरं तिनि अब हाय प्रश्न तो माइया तिनि एडिसिओ जे सिने खुमलुं एडिसिओ जे कासे हॉस्पिटल स्राबना हनि रां रजांमानि जे जागा आगि कसामसिनि मुख्यमंत्री बिप्लब देब तमा जागा 28 कोटी सान जागा 30 कोटी रां रखा किंतु आफान पाया आबनि परिबसिनि दाबो बर्तमान सिनि डॉक्टर मानिक साहा जी सिनि मुख्यमंत्री कासे बंगनो प्राय 14 कोटी हाय रां रखा हायफान किंतु बर पाइमिया ओंगा बरं थिने आबनि प्रश्न जे हॉस्पिटल बरंनि कथां तंनानि बागै साखाम न सागनो काहाम तंना बागै जे हॉस्पिटल स्रामै तंहंखाय आबो जतनि बागै न आरो कसा कुफर बुबार अब हायकोन करे हॉस्पिटल जतन बागै हॉस्पिटल जेतो आबो तो सरि हामियान बागै अबनो सिथिनि बर पाइमि आंखाय आबो तो सानानि कंनो करिखा आमबै अब हाय दुर्नीति न ओ दुर्नीति दल न जों नाइलिया बाय सिनि भारतीय जनता पार्टी जारा खायतंनाय रक नाइलिया आबोन बागै न दिनै तिपारा मथानि बरक जारा सापर्टार खायतंनाय तिपारा मथान सापर्टार बक न नासिल जागै न ओ दल न नासिल जागै न दिनै भारतीय जनता पार्टी हाबै बरक आं आबोन बागै व्यक्तिगत आं सानामो सङ अब हायকক रक न तिपारा मथा खायनोबो सिन तिपारासा बीजेपी खायने सिंताबो खायने तंग सिन तिपारासा जारा गणमुक्ति परिषद खायतंनाय बरक तिपारासा किन्तु ओ जागानो नुजाओ जे तिपारा मथानि बंनि जे दल तंनाय रक दिनै बरक साव जों तिपारासानो बासिर नाका तिपारासा न खायमा खायने तिपारासा सल नांनाय दिनै नुजाखा आ जागा तिपारासा हनै बुमुंसिमि आरो खक्साय कलकबो दङ रोहिंगाबो दङ बांलादेशनि बरकबो दंना वानजिबो दङ दिनै मणिपुरिबो दङ बरक बमनो तिपारासान थांसाननाय सिनि थिना आबोनो प्रश्न तिपारासा जुदि थांसाननाय जागाय तिपारासा नि नाय दंनाय तिपारासान थांजागा जों भारतीय जनता पार्टी जोंनो साव सबका साथ सबका विकास जोंनो एकता नायो जों अबनो साव सबका साथ सबका विकास जों बीजेपी खायनो रक तिपारा दंनाय वानसा दंनाय मुस्लिम दंनाय जत जाद्रे जे देशनि सारा भारतवर्ष जे देशनि नागरिक जारा भारतीय जनता पार्टी दिनै खायतंनाय रक जतनो जत दलनि बरं दङ जत जाति बरं दङ आमनो जों सबका साथ सबका विकास किन्तु बर जे सामने तिनि बं कक बेपर मिलिया आवन बागै जों बंनि तिनि प्रश्न अमनि बागै जों साथै गलायो दिनै जारा सिनि दल खायनो रं आं बेले हामबाय मारो अब हायगे तिनि बोरै बोसारं सायरका जे बोरै दं बागै अब हाय खालायnya अब हाय गलाय गोबां मा स्किम फुनुका कायसेफानि स्किम कोनो सक्सेस सिंया कोन फाने सक्सेस सिंया आबो नर हामका सायमानो आवन बागै तिनि जारा फायनो रं बेले हामबाय आनि सामने कंनो अरन पार जतन खुलुमबाय हायनो हाय पेप्ले हामबाय